गोदान भिडिअ साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनै आं बे गोदान भिडिअ इसोरनि बाइकखौ लाबोनो थाखाय इच्छा खालामदों आरो बे इसोरनि बाइकआनो जाबाय पिस एन्ड रेस्ट आरो बे गोजोननायनि बिखय बेयाव लिरनाय दङ। आं आयदा हिसाबै लानानै फैदों इब्रायारि 12:1 सिरियाव जे जोङो गोजोननायखौ माब्रैहाय जोङो मोननो हायो बेनि बिखय। जों फर एग्जाम्पल उदाहरन हिसाबै जोङो अलिम्पिकआव गेलेनाय सासे प्लेयारनि बाथ्राखौ जोङो सिन्था खालामोब्ला जे प्लेयार बे गेलेग्रा व्यक्तिया खोब खस्थ' खालामनानै हार्डवर्क खालामनानै गावआ खारनानै प्रेक्टिस खालामनानै अलिम्पिकआव बियो खारनो थाखाय रेडि जायो। जेब्ला रेडि जायो अब्ला गाननाय खसाब जि खसाबखौ गानोब्ला जों खारनो हागोन, खारनानै जय जानो हागोन, देरहासारनो हागोन, बे खसाबखौ गाननानै खारनो हायो। जेब्ला देरहासार जायो अब्ला जों मेडेल मोननो हायो आरो हादरा रंजानाय मोनो आरो हादरा बेखौ मान बावो आरो हादरल' नङा जे बेजों हानाय बेफोर गेदेमाफोरा बिनि खाथियाव थांना रायलायहैयो, सन्मान होयो आरो बेखौ बरायो। बे गासैखौ खालामनायाव मोनसे गोजोननाय दङ। आं बेराफारसे जे गेलेनायनि बाथ्राखौ बुंनो थाङाखै। जोंनि ख्रिस्ट' न'खरफ्राव ख्रिस्ट' परियालाव जोंहा नागारनो हायै अनेक समयसा थायो। गोजोननायनि सोलाय जोङो रंजानाय जोंनि जिबनाव मोननायनि सोलाय जोंहा गोबां समयसा थायो। माब्लाबा गथ'फोर फोरोंनायनि समयसा, माब्लाबा समाज गोरोबनायनि समयसा, माब्लाबा बेजों बे अनलायनायनि समयसा, माब्लाबा थाखा फैसानि समयसा, बेफोर गासैखौ जे गिलिर जोंनि सायाव उजन थायो बेफोरखौ लानानै जों खारनायनि लामा, जि लामाया जोंखौ बे गोजोननायखौ मोननो थाखाय दिन्थिदों, बे लामाजों जों गसंथाबनानै जुजिथाबनानै जोङो खारनो नांगोन। अब्लासो जों जय जाहैगोन। जुदि जोङो खारनाय लामायाव जे गिलिर जोंनि खसाबफोर जे साधारन भाषायाव जोंनि गाननाय जोमनाय बेजों लोगोसे आङो तुलना खालामनो नागिरदों जे जोङो खारनो हानाय जोंनि गोसोफोरखौ रेजें खालामनो नांगोन। जे जोङो खारनो हायै गिलिर जे खसाब जोमनाय बायदि जे खारग्रा लामायाव गिदिर जोंनि गाननाय जोमनायजों जों खारनो हाया, जुर खालामनो हाया। जाहाथे जोंनि गोसोफोरखौबो जों गिलिर लानानै जोङो खारनो हायै बायदि जायाजासे जों खारनो हानाय जोंनि गोसोफोरखौ रेजें खालामनानै जोङो खारथाबनानै जोंनि समयसाफोरखौ रेजें खालामनानै जोङो जे गोजोननायखौ जोङो बजबना लानो हानाय बे थांखिखौ जों लानो नांगोन। बेनिखायनो इब्रायारि 12:1 सिरियाव बुंदों जोङो बे लामाखौ जोंबो जोंनि बे गिलिर बिबानखौ जय खालामनो थाखाय जोङो मावसोमनो हायै, जोङो जुजिसबनो हायै बा जोङो फोसाबजोबनो हायै बे बिबानखौ जों फोसाबथारनोब्ला जोङो जोंनि अन्तराव जों रेजें गोसो लानानै जों जुजिथाबनो नांगोन। जों सानफ्रोमबो प्रेक्टिस खालामनो नांगोन। जोंनि आत्मिक जिबनखौ जोङो गोथौनिफ्राय गोथौ जोङो आवगायहोलांनो थाखाय। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जों ख्रिस्ट' न'खरफोरखौ जोंनि ख्रिस्ट' जिबननि बिसाहिफोरखौ लिंदों, आंनियाव फै। जेखि गिलिर जंगाल लाया मानो, जेखि गिलिर बिबान बाना मानो, आङो नोंथांखौ बा नोंखौ बा नोंसोरखौ आङो रेजें खालामगोन आरो बे जंगालखौ बाननो हानाय खालामगोन। आं जिरायहोगोन आरो गोजोननो हागोन बा गोजोननायखौ मोननो हागोन। बे बिखयाव जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौबो लिंदों। माब्लाबा समाव जोंनि न'खराव जोङो मेंग्लायो, जोंनि समयसाफोरजों जोङो दुखुआव थाबाय थानानै जों बावगारलाङो। ख्रिस्ट'नि परियाल जानानै जोंनि खुलुमनाय सिबिनाय, बेजों बे सहाय होज्लायनाय, बेजों बे अनलायनाय, जों जेसे जे गिदिर बे गिलिर सिन्ताफोरखौ लानानै जों बावगारलांनो गोनां जायो। जाहाथे जोङो बावगारा ख्रिस्ट'जों उनसंनाय, ख्रिस्ट'जों थानाय जोङो गोजोननाय न'खर, दैखुन्थि न'खर जानानै थानो हानाय जे जोङो हास्थायगोन। जिसु ख्रिस्ट'नि लिंनायखौ जों गोसोखांगोन। जिसु ख्रिस्ट'नि बे जंगाल रेजें जे बाननो हानाय, बे बाननो हानाय रेजें जे उजनखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होगोन। आरो बेयाव जाया जोङो जिसु ख्रिस्ट'जों नाजावजागोन अब्ला जोङो मेंथारनाय नङा। जों जिरायनो हागोन, जों गोजोनफ्लायनो हागोन। जेखि समयसा फाया मानो, हयथ' जोंहा थाखा फैसानि समयसा थानो हागौ, हयथ' जोंहा गथ'फोरनि समयसा थानो हागौ, हयथ' जोंहा बिभिन्न समयसाफोर थानो हागौ। बिनिफ्राय जोङो गोजोननो हागोन, अब्लाबो जोङो रंजाफ्लायनो हागोन। आरो बे रंजानाया जोंनि थाखाय प्रयजन। आरो बिनि थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौबो माथाय 11:19 सिरियाव जोंखौ खावलायदों, जोंखौ लिंदों, फाय आंनियाव, आं गोजोन होगोन, आं रंजा होगोन,
नोंथंहा जेखि हमयसा थाया मानो, जेखि दागो थाया मानो, जेखि बिबान थाया मानो, गिलिर बानस'नो हायि, सहायस'नो हायि, दागो सोलायनो हायि कारन थाया मानो, बे गासैखौबो जिसु ख्रिस्टनो जेब्ला जों गथायगोन अब्ला जोङो बिनिफ्राय थख' जानो हागोन, जों रंजाफ्लायनो हागोन, जों अनज्लायफ्लायनो हागोन, जोङो गावखौ नेख्लायनो हागोन। बे जिसु ख्रिस्टनि लिंनायाव जायाखै। अब्ला जोङो ख्रिस्ट न'खर जानानै जोङो गोजोननाय नागिरनानै गोबां जना गावखौनो सुइसाइड खालामनो गोनां जादों। दान्दिसे गोजोननायखौ नागिरनानै गोबां ख्रिस्टनि फिसाफ्रा गावनि जिउखौ लेथेर फेथेर खालामनो गोनां जादों। ख्रिस्ट न'खरनिफ्राय जानगाराव समाजनि गोजानाव थानानै समाजखौ जानगारनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै गावखौ लेथेर फेथेर जिउ खुंनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो अनजाग्रा गासै बिदा फंबाय ख्रिस्ट सिबियारि बयनिसिमबो बे जिसु ख्रिस्टनि लिंनायखौ जों बयबो गोसोखांनि। जिसु ख्रिस्टआ जोंखौ खावलायदों, आंनियाव फै, आंनियाव फैब्ला बयबो गोजोननो हागोन आरो जि हमयसा थाया मानो बे रेजें जागोन, जिरायफ्लायनो हागोन आरो नोङो रंजाफ्लायनो हागोन। थेंक इउ।